गामियाव दिनैनि बे मिटिंनि उद्देश्यआ जाहैबाय हाग्रामाखौ जाय मानसिया साब्रै साबा संगठन दानानै हाग्रामा महिलारिखौ लिंहरदों बहाय दा बे मानसिया बेहा भटारानो गैया बे मानसिया हाग्रामाखौ लिंहरनो हालायनाय मानसिया गावहा भटार कार्डानो गैया भटखौनो सोनो मोनाखै बियो होमबा बे हाग्रामा बिटिसिनि सिम हाग्रामा महिलारिखौ माबोरैहाय लिंहरनो हाखो आरो बिसोरो बबे खर'जों फैखो बे गामियाव सोंना हुसिया एसेसो साननाय थानांगौमोन बिथांमोनहा दा बिथांमोननि जा कार्यकरि दिनै फैमाल जाबाय केन्सेल जाबाय बिथांमोनखौ जोङो मोजाङै मोजां मिटिं जाहोनो हानाय जायाखिसै जों जाहोआखिसै जों गभेट होननानै स्ल'गान होननानै जोङो बिथांमोनखौ बिदाय हरनाय जाबाय आं गामिनि सासे सुबुंफोरानो आं जेबो खबर मोनाखै जोंनाव दा रायजोफ्रा लोब लोब ओंखारदों फुजिखांदों मानो होनोब्ला दिनै लामा सामा जुदि जायाखै बिनि थाखाय जोङो बे मिटिं जोङो होबथानाय बायदि जोङो गासिबो गभेट मुद्दाबाद होननानै जोङो जै होदों दिनै बिथांमोना गारि 10-20 फैनानै जोंनि लामा सामा गासिबो अखा बांखानि बोथोरजों लोब्बा लानानै दिनै लामाया गाज्रिसिन आरो बेनि थाखायनो दिनै मिथिनांगौमोन गामिनि सेक्रेटारि जानानै जेन'बा सासेया मिटिंखौ लाबोदों जोङो रायजो अखायै सोरनिबा पार्टि सोरनिबा मोनथाय होफेराखै जोंनि गामियाव गासिबो मोनथाय थायो होननानै जोङो गामि सम ओंखारलायोमोन दिनै बिपिएफनि एकजन सानैसो लिडारफ्रा गावसोरखौ लिडार साननानै सोरबा थांनो गोसो गैयै मानसिखौ नाम लिरख'लाबायनानै बिसोरो जयनिं सेरेमनि मिटिं खालायदों जयनिं सेरेमनि मिटिं होनाय लोगो लोगो जोङो बेखौ दुखु मोननानै जों साफ्रोमबो रायजो राजाया गामिनि बिसिनि बेरेवदियै रायजो राजाफ्रा ओंखारनानै दिनै जोङो बिसोरखौ होबथानाय बायदि दिन्थिदों आरो बिसोरो दसेल' सम थाफैनानै ओंखारलांफिननाय जादों आरो महिलारि साना बिथाङा फैदों बेखौ जोङो बेटारिखौ जों पाब्लिकनि मेगनखौ बहा खोबफिननो हानो जोङो गामियाव मिथिंबो जादों जानानै ओमफ्राय जोङो बिरोधि जानानै जोङो माखासे रायजो राजाफ्रा मिटिंखौ खोनासंनो होननानै ओंखारदोंमोन बिथांमोननि माखासे फौजि बायदि सिस्टेम गारि लानानै फैनाय माखासे बिराद बुरजा सेंग्राफोर लाना फै जोंनि रायजोफ्रा दा जोङो मावरियाव प्राइमारिनि सिङाव थानाय बावरा गोजा इंलिस कलेजआ 2 नाम्बार सल्जरानि जानानै आं बेखौनो बुङो जोङो दा बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो जोंनाव रायजो राजाफ्रा गासिबो सोलायनायखौ लुबैदों दिनै बिटिसि सरकार जाबाय बिटिसि सरकार जानायाव मोनसेबो मोजां रोखोम जेब्ला खामानि मावनो हायैनि थाखाय जोंनि रायजो राजाया बिटिआर सुक्ति जानाय लोगो बुस्लायनायखौ लाबोदों सोरबा बिपिएफनि पार्टिनि मानसिबाबो जोंजों फैदों जोङो लोब्बा लानानै जों खामानि मावदों बिटिआर सुक्तिखौ जोंहा जेरैबाबो डेभेलपमेन्ट खालामनांगौ जों मोजाङै मोजां साक्सेस खालामगोन होननानै जोंनि गासिबो दैलु सल्जरानि रायजो राजाफ्रा 100% बिटिआरआव दिनै इउपिपिएलनो भट होनानै जों प्रमद बर' सारखौ जेरैबाबो देरहाहोगोन होननानै जों थांखि लानानै दङ।